गरमनि दिन सायाव मोख्रामानो थाइजौ हानगासिनो दं खनग्रा सिङाव थाइजौ देखायलाय ओइ नै गावलायलायबाय जा गोजाखा जाखानांगौ गाइस गरमनि टाइम मटुटुखा हानखावगासिनो दं बिसोरो थाइजौ गोदै मोदोमलायबाय जोंनि तिनिआलि आरो ना इयो इक्सा जोंहानि न' थाङो इक्सा बाथौ थाङो इक्सा गगामुग थाङो आरो थाइजौ हानग्राफोरा जाबाय प्लास्टिक से हानबाय आरो ना गाइस हाननायावनो हानाय ओइ दिनेशनि माबायाव बास्केटावनो जागोन ना दोखो जानांगौ बोरो अ नारेंबो गाइस गरम बोथोराव सब जाखावनांगौ याव नारें थाइनै याव थाइजौ ला जासिगोन फैदो दोनदो गाबोनबो जानांगौ ओइ जाबाय फैदो थाइसेल' हानदो उनै जाबाय मिना थाइजौ जाया जोंना बिफां गाखोग्राया रतन टाटानि फिसालाया very good guys very tasty आथाना बन जाबाय दे लागाय बारजुम ओमबाय सिनदो हिन्दुस्तान पाकिस्तान गानना थांदो जायो दा थांसै टारगेट सिखिजा आरोना थाइजौ जाग्रा प्लास्टिक से याव ओमफ्राय याव बास्केट दोखो जाखानांगौ गाइस सान्दुं गोसायाव बास्केटसे आयु गोथां नुजोबदो थांलायनोसै आरोना जोंनि इलाकायाव दिनैनिफ्राय सुरु जालायसिगोन रायजोनि बाथौ जायो आरोना जों साफा खालामना गारलांखायो जोङो एफा रायजोनि बाथौ मोजाङैनो दोनो आरोना जायै लोङै एकदम साइकेल पार्क खालामजोब्बाय जाहैबाय चलो हिन्जाव जिरायलायगासिनो दंमोन आरोना जों नुहरनानै लिंहरनानै फैगासिनो दं खारबा थाइजौ गेंस बोरै जागोन दा इखौ बुं इखौ दा हागोन हालदै फोनगोन फानलु फोनगोन संख्रि फोनगोन पुरा जानांगौ नायलांबाय थादो आरोना जेखा मोनखावगासिनो दं जों थाइजौ सिखावगासिनो दं आरोना गामलाबो गैया नालाय रायजोनि मा होनो इखो भाजा रानग्राखौनो होबाय
मोजाङै सुदियानो खोमा सुलिग्राखो थोद आं सुलिनि र' बिया बरिया बुखादो गाइस गोलाव गोलावनो जाबायलै फाइनालि हाखांजोब्बाय बानलुबो होनाय जाबाय आरोना बानलु थोनाय नङा होननानै बानलु लायफिनदो दसे सबर कर' दोखो जाखावनांगौ जाबाय दैया गबाय खोमा रानागौलाय होगोनब्रा रोसि गलाय दैनि गाइस मा आखाइजों लगाय प्लास्टिक kan लाया oh iya आखाइजोंनो ओइ जामा बुरजा गोलैगोन फागा जाबाय Zakon deh pura. Zubai, bunda pur. Bunda sih. Tuh share lah pur. Esek gini serau bunda. Kila. Sebu bau sih. Benar. Zaili. Ah. Ada orang minum dia. Hitar jadi mate. Sampai berapa bulan bra? Seni apa begitu jadi na? Jangan gitu ya. Ngeresi kolai dia. Ayo ating harus nang dikelah. फोजोबजोब्बाय गैलानो रोसिल' नागिरबाबो मोनला जाहैबाय दुगैला जोब्बाय जानानै आलो जोब्बाय मा जाला जोबखो मानसिफोरा दुगैलाबायनाय जागासिनो दं बानलु गोसा जानानै itu sini mana jaga senong ini alunan ini pagla jabai balu sa janane sasia ini danger alu khade guys kalian mau belajar deh. Guys, epa goborni una video baनायदों ना एबारसो माने दिनैसो बानायनाय जादों ना माने टाइम खोनो मोना भिडिअ बानायनो गाइस बानलु गोसा जानानै मा होना जालाय लाङाखै गाइसफोर टाइम को कमेन्टआव माबा लिरना हर गाइसफोर दिनै मा बार मोनलाय मा बार मोन
मा मिथिबाय दा बाल्ल जानानै खानाया मा मा जालांजोबदों सबबो दुगैला जोबनाय जाबाय आंल' दुगैयाखै आरोना न'खा आलुदो ओइ नै फिसा बेयावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय आरोना मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना होनो दाबाव आरोना अ सिख्लाफोर नुबा आंखौ I love you सिख्लाफोर I love you गुफुर सिख्ला नुबा आंखौ I love you खादै माने नोंहा साइस्टार नै दाउला खोंगोर दंलायसो जोंहा मिथियाखैबा टाटालै बाय बाय दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो गाइस बाय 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 टाटा थाब लोगो मोनफिनगोन गाइस टाटा